सोलोंसालियाव जोंना दुलाय बर' फरायसा आफादा 15थि बोसोरसालियाव जथुम्मा लादों आरो बेजों लोगोसे गोदान फरायसा बरायनाय फोरबोबो लादों। दा बेयाव फुंबिलिनिफ्राय लानानै आफादनि नियम खान्थि बादियै बिथांमोना फिरफिला बिरहोदों आरो मुंख्लं बिथांमोननो मान बावनो थाखाय जोंनि मिरुनिफ्राय बिथांमोना खावलायहरदों आरो बेयाव दिनै जोङो बाहागो लानानै बेखौनो जोङो गोजोननाय मोनदों। मानो होनबा बे मुलुगसोलोंसालियाव जोङो दिनै आगान होनो मोननाय आरो जों फरायनो मोननाय बे गासैबो दिनै जोङो गोसोखांनांगोन आरो मान बावनांगोन। गासै बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं बिथांमोननि थाखायनो दिनै बेयाव मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय जों जायगा मोनदों। दा बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जोङो बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि हालामनि बा जोंनि ओनसोलनि गासै लाइमोनफ्रा बर' आरो गुबुन गुबुन फरायसाफ्राबो बेयाव गोग्गो सोलोंथाइ लानानै आरो जिउआव दावगालांनो हायो, ओनसोलनि जौगाथायखौ लाबोनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि इयुन जोलैखौ खावलायगोन जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनो थाखाय जाहाथे बयबो साखाफारा जायो, गाव गावनि गोग्गो सोलोंथाइ लानानै जाहाथे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय, बड'लेण्ड हालामखौ जौगाहोनो थाखाय दिनै बेयाव मोनसे मोजां खाबु दङ आरो बे खाबुखौ गासैखौबो जौगाफारसे लांनायाव आरो बायदि फरायसाफोरनि जेंना सोरजिनाय, फरायसाफोरजों बायदि उसुबिदा सोरजिनाय बेखौ अरायसम दुलाय बर' फरायसा आफादा नोजोर बोदों आरो जोंनि गासै फरायसाफ्रा जाहाथे बेयाव जेबो जेंना गैयाजासे आरो जेबो उसुबिदा गैयाजासे बेवहाय गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो हायो। बेखौ नोजोर बोनानै दुलाय बर' फरायसा आफादा गोबां खामानि जोङो दिनै नाजाबाय थादों आरो बेनि फारसे दिनैनि समाव जेसेबांखिनि बेयाव डिपार्टमेन्ट थानांगौ इउनिभारसिटियाव बेखौबो जोङो दुलाय बर' फरायसा आफादा नांगांसेबां दाबि खालामगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टआ सेंसन होआखै होननानै इउनिभारसिटिनिफ्राय जोंखौ मिथिहोदों। दा बेनिखायनो फरायसाफ्रा दिनै जोङो बेयाव थानानै साबसिननिफ्राय हामसिन सोलोंथाइ लानो हागोन बेनि मिजिंजों आरो दुलाय बर' फरायसा आफादा बयबो फरायसाफोरनि थाखाय मोनसे दावगाथायनि थाखाय जोङो बिनिफ्राय जुजिनांगौनि थाखाय दिनै जोङो बे फोरबोनि गेजेरजों आरो मुंख्लं बिथांमोनहा जोंखौ गावनि जिउ बावलांनानै बेबायदि समखौ होनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनो आरो बिथांमोनखौ जों साबायखर बावो। दिनै जोङो दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोनसे थिरांथा लादों जे आथिखालाव फुजा बोथोर फैबाय आरो बायदि मेलानि बोथोर फैबाय। दा बेखौ लानानै जोङो जेनेरेलि जोंनि गासै डिस्ट्रिक्ट कमिटिसफोर आरो दख'रा कमिटिसफ्रा, दालाय कमिटिसफ्रा जोंनिया गाव गावनि आवथायाव थानाय पुलिस स्टेसन, डिस्ट्रिक्ट एसपि आरो डिसि बिथांमोननिसिम आर'जलाइ गथायजोब्बाय आरो बेजों जों खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि सोलिफु नैबे समाव फरायसा लाइमोन बिथांमोनहा जाहाथे समाजनि बेआइनि एबा एन्टि ससियेल एबा जाय जोंनि समाजाव फरायसा लाइमोनफोरजों खाब जायै खामानि जेरैहाय ओंखारगोन बेफ्राव लोब्बा जानो नाङा। जेरै फुजा मेलायाव बायदि रोखोमनि खेला दुला होनाय जायो बेखौ बन्द' जानांगौ होननानै खोथा जायो, जौ फाननाय जायो, जुवा होनाय जायो आरो बेजों लोगोसे जोंनि लाइमोनफ्रा आलां बालां जाहाथे बेफोरबायदियाव गोदाव सोराव जाया जों बेखौ खावलायगोन। मानो होनबा जों गोग्गो समाज दानांगौ, गेरेमसा बर' हारि दानांगौ। मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों, बेनो जाहैबाय 15थि बोसोरारि जथुम्मा। लोगोसे बेयाव गोदान फरायसाफोरखौ बरायनाय जागोन। बेजों लोगोसे जोंनि गोजाम बडिखौ सेफायनानै गोदान बडि दानाय जागोन। बिदि बे प्रग्रामजों लोगोसे जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंनि सेन्ट्रेल आबसुनिनो आफादगिरि सारखौ लाबोगोन। ओमफ्राय एपइन्टेड स्पिकाराव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एसपिखौ लाबोगोन। ओमफ्राय स्पेसियेल गेस्टआव जोंहा लरेन्स सारखौ लाबोगोन। बिथांमोनखौ जों लाबोनायजों लोगोसे जोंनि फैबाय थानाय जिहेथु दा गोदान फरायसाफोर एडमिसन लानाय बिथांमोनखौ माबा मोनसे इनकारेज खालामनो हायो, बिथांमोनखौ इन्सपायार खालामनो हायो, बिथांमोननि स्टाडियाव जाहाथे जेबो प्रब्लेम मोना, बिथांमोननि स्टाडियाव हेफाजाब होनो हायो। बेनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जायो। बिथांमोनखौ हेल्प होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिफ्राय जोङो आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ फोजोबबाय। लोगोसे जोहोलावफोरनो मान बावनाय बेखौबो जों फोजोबखांबाय। दिनै गोदानै फैनाय फरायसाफोरखौ जोङो बरायो। फार्स्ट अफ अल जों बिथांमोनखौ बरायो, बेनि उनाव जों बिथांमोनखौ बिथांमोननि प्रब्लेम जियानो फैया मानो प्रब्लेमाव जों गसंथागोन, बिथांमोनखौ हेल्प होगोन।